लोगोफोर आङो आनैया होफैनाय सेवालि बिबारजों अनला संनोसै जि मोजां खारै होनानै सेवालि बिबारजों गोजा जाजोब्बाय नै खारैजों दा अनला होसननोसै लोगोफोर अनला दा भिडिअ हमनो हाग्रा गैया मिथुआ टाउनाव थांदों साहा लोंनो बेलासिनि ओमफ्राय बिथिं दावदै रुदों लोगोफोर दावदै नै अनला होनोसै आं नै अनला होबायमोन लोगोफोर आंना मायबा गथासो जाजोब्बाय नै अनलाया मारै जाखो सेवालि बिबारखौबो गोदो अनलाजों संनाय खनसे मोनजानायल' गोसोआव दं ओंखायनो बेखौनो संदोंमोन आरो आं दा माबायदि जायो नायनि र' ना गोरान होसननो मोननायबा खम गोथाव जागौमोन गैया जाहैबाय ना गोराना दा नै गंगार दुन्दिया सुना लाबोबाय आङो बेखौबो होनोसै गोथाव जागारदोंहाय अनलाया लोगोफोर बोरैबाबा खाथो खाथो जि गोथाव जाबाय अनलाया बोरैबा बांद्राय आथा आथा जाबायानो नै आथा आथाद्राय बानायला आरो दा थान्दा जाबानो आथा जागोन बेयो लाव लाव जानोसै लोगोफोर अनला ओंख्रि संबाय आं दिनै बिदि दावदै एवनाय जानो लुगैदोंहाय लोगोफोर ओंखायनो एवबाय बोरै जाखो माथो फेंफोनासो जालाजोबखो आं दावदै एवनायालाय हालदै होनानै लास्टावलाय पटाप पटाप होनजोब्बाय लोगोफोर पटाप पटाप जाबाय खोमाहाय बारनला जोब्बायसो Hello everyone, good morning and welcome back to Mithi Narzary YouTube channel. So look for today morning. So look for फुंनि सान्दुङा नांहांबाय आसारा यावनो दोनबाबो जागोन नामा गोरलै खुलिना होबालाय बर'नि लायबाबो जागोन खोमा होमबा बेयावबो सान्दुं नाङोथ' आरो एसे हा थाङा फैया बाहेरानि सान्दुङानो फैदों बेयावनो थाथोंसै बरनबाय थाला आं इनिफ्रायनो थाथोंसै मिथु मोनसे खामानि मावनानै होलाय बै बुहुलखौ हानना होलाय ओमफ्राय इयाव थाइनै दङ ओइयाव थाइनै ओइ नै ओइलाय सबसे लेट सिखारग्राया बेनो आरो बै थाइनैखौ हानना होदो ओइ लायनाय मिथु बेयाव थाइनै दं थाइथाम दङ नै थोखाबाय बोथिसे ओइलाय आलु दरनै होदेरनानै आलु दरनै होदो बैथिंबो दंमोन खिन्थु खाहैनो गिबायहाय दाखालि नों जिबु थिबु नुदों होन्दोंना ओंखायनो लायनायखौबो खाजागोन दे इ गोरलैखौबो मोजाङै खा ओइ थाइसेखौबो खाहरहाय ओरैनो लससो जायो एसेबाबो रानसैमोन नामा बेलाय ना एसेबाबो रानसैमोन ओमफ्राय नै ओइ थाइसेखौबो खाहरलाय गोरलै नैबे गोरलैद्रायखौ नङा आरोना ओइ थाइसे दं ओइलाय ओइलाय ओइयो बेखौबो गोरलैथार होमबाबो हद ओमफ्राय बे सफारि दंफांनिखौबो खा उनथिंबो दंबावबायसोमोन नामा ना आजालुथ' जागोन जाया नों बेखौ बहलखौ खैराबारियाव बेखौनो जि दाम लाखायो मिन्थिबाय टाउनाव बायहैबाथाय जि मोजां मोजां गुफुर गुफुर 100 थाखा लाखायो स्लिम स्लिमथार 100 थाखा लाखायो बारासो लायो गाहानसै ना जा आपेलखौ जोंहा नों ब्रास खालामगोन खालामाखै अके ओइ थाइनैखौबो हाननानै र' अबे फिसाबाबो जायो फिसाया गोरलैसो गोथाव बिफांफोरावथ' जि दंखायो बहला आरोना फिथाइफोरा नै एकदमबारे नै जि दं खिन्थु गोजौद्राय ओइलाय इदि बै माबाखौ बेदाखौ ओरै बोख्लायबो होमबासो हागोन बेदाखौ बोख्लायबो बिदिबो हायालै बेजेंखौनो माबाखौनो बोख्लायबो गोमानांगौ सिरि सिरि गोमानांगौ खिथानानैसो गोमायो बेना आं गोमानोसै दै होनो थाम्फै फैग्रा जासिगोनहाय बयलार फार्म खाथि खाथियाव दंसै नालाय थाम्फै फैग्रा जासिगोन ने
सिखारग्रोमोना आपेल जासिरा आंना बियो माने मैयानिखौनो गोसोआव दं बे नों गाइखेर साहा लोंगोन दा फुङाव गाइखेर साहा लोंबाखौ नों दा मेमेरा मोनबाय थादों होनलायबालाय संसा बिस्कुट दङ आपेलानो मा टाइप दं आपेला मोनब्रेनाय मोनब्रेबाय मोजांसोमोनलाय बेनो जोगार जोगार थुफ्रु थुफ्रु बिदि खालामबाय नै फेस थुफ्लुंजोबनाय थुफ्लुंनाय खिनियानो गाज्रिजोब र' बिगुरखौ गारनाय आं बे बहल थाइथामानो खमावबो खैराबारि थाङाव बेसेबां जागौमोन लुथुमा माबा जागौमोन 50 थाखासो जागौमोन दां जि दामखायो थाबरायो आंलाय एसे गिदिर गिदिर जायो सानदोंमोन बै मोनसेयासो गिदिर जायो खोमा गुफुर जादों थाबरायो मर्निंनि संख्रि चाहा आलु हादों गोथाव रानसे बाथानसै लुटु आजाव मिठुआ हाना होजोबबाय सुनानै आङो बेखौ माबा संनोसै मुलाखौ सालाद जानोसै सालाद गोथाव मोनो आं मुला सालाद नालेंखरखौ दानना दोनखादो दे दाहाय माबा लुथुमा फैबा जोङो माबा बानायनोसै लाड्डु नै दंबावोसो लोगोफोर जुमब्राया आइटेमखौबो दानखा मिठु माबा मा होनो लाड्डुआवहाय खम जायो मिथिबाय दायो संसै लोगोफोर जेबो होआ ओमफ्राय बानलु थाइनै ओमफ्राय मा होनो नैबेखौ पासफुरन गरनैसो होना होनसै सिम्पोल लाब्रा दिनै बिराद थाब ओंखाम उखैनाय मोन्दों आरोना लोगोफोर ओंखायनो बिराद थाब संबाय आरो तुम चुप चुप के यूं मिलना मुझको देखते हो Labra ultra wide किन्तु बे बलखौ सोरबा सोरबा कार्तिक मास ना मा बेयाव जानो हामा होनो किन्तु जों मानिला बेखौ जानोसै हालदै संख्रि होबाय खोबहाबनोसै हाबाय मिठु इखौबो दानखानो हायोबा ना दाना इखौ दाना बिदि दं मोजांथार खोमा नालेंखरा फान्थावखौबो एवनोसै बे मिथिवा बिथिं मुला खाजि लोगोफोर आंना भाजिया ओमफ्राय इथिं फान्थाव एवहरनोसै फान्थाव इथिं जाबायहाय जि मोजां मोन्दों बहला खुन्दै गुफुंलायथारदा सुजि फिथा दै बाय बाय ओके ओके बाय बाय स्कुल थांसिगोन लुटु लोगोफोर दायो जों मर्निंनि ओंखाम एसे जाना लानोसै मर्निं माने जों दा बेलासि जाबा जाबाय जायाबा गैया आरोखि ना बिदि आरो 10ता जाबाय नालाय जाना लाखाबाय ओमफ्राय ओंख्रिया माथो जादों बे मैयानि अनलाजों माबा सेवालि बिबार गोथाव जादों ना ओमफ्राय नैबे बहला जि मोजां मोन्दोंहाय मटर आलु ओमफ्राय मुला खाजि जानोसै गोथाव जादों ना मिठु लोगोफोर दायो जानि र' एसे बहल ओंख्रि माबायदि जादों
एसे गोबावनि उनाव ग्रेन मटरजों जानि र' टेस्ट जानो ना गोदै बेरा दे थैंक यू ये क्या है इनो ओंखाम हो एसे मा जादों मा मानो बाब्रबला बायदों रेजें मा सफैखो माबा अर्डार खालामनाया मायबा सफैबाय नामा 3, 2, 1, 0 एफा रेजें ये सफैबाय दे लास्ट पार्सेल अर्डार आरो ये बेफोरखौ अर्डार खालामबायनानै फैसाखौ लास्ट सफैबाय सिन्दुर फेमा मोनसे अर्डार खालामदों आं लोगोफोर किउट ना नै सिन्दुर दोननो जायगायानो गैथारा आंना ओंखायनो बख'बाय इनिफ्राय फानबाय आरो बरिया अर्डार सिन्दुरा